गाव संसार जानो रोङिखायनो मालायखौबो बरबाद खालामनो नागिरग्रा साला सैमा बेनलायनो इउटुबारनो साला मालायफोरखौ हारिनि थाखाय बुंबायग्रा साला बेनज्लाय इउटुबार ना सिगां हिनजाव दंमोन आरो मिथिथारामोनलां। हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट खालामनो दाबाव आरोना। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। गाव संसार जानो रोङिखायनो मालायखौबो बरबाद खालामनो नागिरग्रा साला सैमा बेनलायनो इउटुबारनो साला मालायफोरखौ हारिनि थाखाय बुंबायग्रा साला गावनो गुन्दाया। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर पसामिता नार्जारी बिथाङा बेंज्लाय नार्जारीनि सायाव माबायदि खोथा बुंसावला बायदो ससियेल मिडियायाव आरो मानि थाखाय बुंदों नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रोदो आरो बेनि उनाव बेंज्लाय नार्जारी बिथाङाबो बिनि सायाव मा खोथा बुंदों नोंथांमोना नायनानै लादो। बिसिनानिफ्राय सिखानिनि सिगांनो आं खर' गाज्रि जानांगौ ने? आंनि आइडिखौ बाहायनानै नों बेबायदि खालामनांगौ? नों मानसिया मोजां होनांगौ ना नोंखौ गुन्दा होनांगौ जाखो? आंलाय बेंलाय बुजिनो हानाय गोहो गैले नामा नोंनावलाय? मा बिनिखायसो नों हिनजावजोंबो गारनानै खाजादों नामा? आंनि आइडिखौ खुलिनानै आंनि आइडिजोंहाय एसेबां गाज्रि आंनि पस्ट होनायावहाय कमेन्ट होनानै होनो नाङा। सोर आंखौ होननानै सानगोनलै? आं बेबायदि खोथा बाहायदोंमोन नामा? माबायदि मानसि नोंलाय? नोंनि आइडिखौ बाहायनानै नोंनि पस्टआवहाय बेबायदि गाज्रि खोथा बुंजोबब्ला सोर दुखु मोना जागोनलै? ना नोंनि बार मेसेज फन हमिनि थाखायनो ना आजि बेबायदि सुथुर खालामबाय जाहैबाय। आं मानो हमांगौ नोंनि फनखौहाय? नों बायदि मेलेम गैयि मानसिनिखौ सिगांबोनो आंखौ बेसेबां गिदिर हाखराव खोलैना होदों। नोंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोबदों आरो नों दा आंखौ फिरिगासे बेबायदि खालामनो नागिरबावदों नामा? आंनि फेसबुकखौ बेबायदि खुलिनानै बेबायदि खालामनाङा आरो आं जेसेबां पस्ट होदों नों मा गोनांथिमोन आंखौ दाननोहाय? मा नाजादोंमोन नों? मा नायनो हाया नामा? बेबायदिखायनो साला आथिंबो बायनानै थाजादों नोङो सावख्ल'आ साला साव मोनदों नोङो बयनिबो फाप नांदों साला बेबायदिखायनो हिनजावजोंबो गारना खाजादों नोङो मोजां संसार मोनजाखै दाने गोदोनि हिनजावखौनो भिडिअ कल खालाम नागिरबायनांदों नोङो साला बेखौ गुन्दिबो इटालि होना खादों होननानै नोङो माबादोंमोन साला नों बेबायदिखायसो हिनजावजों गारना खाजादों हिनजावनि सायावबो अयथासार खालामोमोन नोङो बिनि थाखायसो मा गोनांथिमोन नों आंनि फेसबुकजों बेबायदि इलिगेल खालामनोहाय बै समाव नांगौनि थाखाय हेल्पनि थाखाय मोनसे खामानिनि थाखाय नोङोहाय हबाय बानायना होनो होननानै मा नोङो आं बेफोरबायदि खालामनो थाखायसो आं नोङो बे आइडिखौ होनाय जादोंमोन नामा आरो रावबो अनेक मानसियाबो बानायदों गुबुन मानसियालाय माथो आइडिखौ बेबायदि खुलिया बेबायदि खालामा होआ मा मोनखो नोङो बेबायदि खालामनानैहाय सिखानि सायाव आं बिदि राजोंनांगौ नामा नोंनि थाखायहाय गाव संसार जानो रोङिखायनो मालायखौबो बरबाद खालामनो नागिरग्रा साला सैमा बेनलायनो इउटुबारनो साला मालायफोरखौ हारिनि थाखाय बुंबायग्रा साला गावनो गुन्दाया बेसेबांथो आंनि लाइफआव हाबनानै खोथा बुंबाय थानाय बिलाय फेसबुक आइडिया सारा बुहुमावनो रानना हरजोबबाय माबा मोनसे जायोला दाया आंनाव खालि आंनाव दाया माबा मोनसे जायोला नायनि आंबो गासैबो रेकर्डिं दामजोबगोन आं मिथिबायना बार बेबायदि पस्ट होबाय थानाङा आंखौहाय आं सिरि थादों नोंखौ मेन्टेल साननानै मोदाय गोनांसो नोङो मानसिया दिनै बुंबाय आं नोंखौ मोदाय गोनांसो खिन्थु आं बेबायदि पस्ट होआमोन नोंनि एगेन्स्टआव नों हाजार होबाय आंखौ पस्ट अब्लाबो आं सिरि जिरायनानै दङ नाथाय नैबेनि दा बुंदों दा नोङो बिसो आंखौ थोनबाय पस्ट होनो आंखौ बेबायदि होबाय थानाङा नोंनि आइडिया हाजार जन मानसिनावहाय लगइन दं नों नायदों नामा नोंनि आइडियाव हाबनानै माबा मोनसे जायोला आंखौ दाय हमनो साला बन्द खालाम बेबायदि पस्ट होनायखौ नोंल' हाया आंबो हायो गोबां दं आंनावहाय आं सिरिसो थायो मोदाय गोनांजों मोदाय गोनां जाफानो हाया होननानै सिरिसो थायो आङो साला गोसो जाला दामजोबनो हायो आं फिसाइजों बुजाला दोनखानो लिंहरग्रा